हेलो लोगोफोर आंनो मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङै दं आंबो दासान्दि मोजाङै दंथ'यो नोंसोरनि अननायाव लोगोफोर नै बिथांखौ सेरेब मावनो होबाय आं बे बिथांखौ आइथिं समाव नुबाय दं नै हा दायो जुमाय आरो बेदर मोनजानाय बायदि न' लिरनो थांनो नागिरदों बिजावजालिनियाव बिदिब्ला नोंथांमोनाबो आंजों लोगोसे जोंनि न' लिरनाय जों बिजावजालि गोजा जमा न' लिरनायखौ बिदिब्ला आंजों लोगोसे नोंथांमोनाबो नायफानो रेडि जादो होनदो लोगोफोर दा न' लिरनो थांसै आङो बिजावजालिनाव सेरेब सावबाय दं सासेया फारसेथिंजाय देलायलु देलायला गैया आरोना आंना खुनु मिंब्रां मिंसि फुलाबसि बिदिनो भिडिअ लाबोयो आं बेखौनो नोंथांमोना अननानै जोबजासिम नायबाय था अननानै लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै हो फिसासे अनलायनाय न' लिरनो फैबाय नै दा बिजावजालि गेदेर बिब' सासे माइरं जागासिनो बेवाया हाब्रु गाग्लिना होलांबाय ओमफ्राय नै दा बासिबाय मालाय एसे मोजां हाब्रु गाग्लिनायखौ आरो न' लिरनो गथ' बालायना फैदो लोमजादो माबायदि लोमजादो खोथालाय हा सेवदो नै मालाय डाइनिं गोदान लाबोदो नै सां गोदान डाइनिं गोदान चेयार गोदान बिथांनि न'खौनो लिरनोसै नै बिथांनि सालबेरा गोदान लाबोदोनो बायना चेयार गोदान डाइनिं गोदान नै सां अबस्थाया न'नि दाखालि अन्थाइ फैनानै इदि गब्लंजोबदोनो फुंनिफ्राय लानांगो ना न' लिरनायखौ गोजामखौ लिरबाय नङा फुंनिफ्राय लाबा दा थिङाव गब्लंजोबनानै नै दा मा होनो आलना पालें साहावसो थिं दोनलायनाय जादों बेखौनो लिरनो नागिरदों जोङो न' गोदान दुमनायखौ नै इखैजाय थिङा गब्लंजोब्बाय नालाय नै इखैजाय गोदान सायला खालामना लाबाय आरोना ओमफ्राय बेखौनो लिरनोसै जोङो ज' लोगो नांना नै दसेयावनो फांसे जाबाय जोङो लोगोफोर नै गथ' गथाय जोंना इदिनो गारोना जेरावबो लिरनाय जानाय लोंनाय गासिबावबो जेराव बिदिनो आरो जोंना बिथाङा नायफैबाय दं गोमाजानो गिदो आब'खौ जेने तेने मोनबोदों कार्बि हिनजाव बिथांनि न'खौ दा इदिसो लिरो जोंना न' बिमाया लिरबाय नालाय फिसाफोराबो लिरबाय खनासे हाबाय जेनतेने आरो दंबावो आरो नैखि दंबावो आरो नै बोरायबानो लिरनो होजोबोनो बोरायबानो लिरनो होयो नै बिथाङा मार देन्जारखा थिगसे देन्जारखानो आरो एखे खुन्था गायसननाय माखा दङसो आं इसिङाव बेदरा फाल्लासे लायदो माबार जानाय लोंनाया सिगां जोंना जुमाय सेरेब बेदर फिसा बिसो सिगां आरोना ओमफ्राय मावनाया उनाव मावनायासो उन जानाय लोंनाया सिगां नै मालिका मार सिप्रा जोंना नै गाइखेरानो गैया नै गाइखेरानो गैया मालिकानो जि सिप्रा दासो गाइखेर नागिरदों नै आरो जोंहा सिप्पारि सासे फैबावबाय नै लिरखांबाय दा रुमसे बेखिनिखौ जोङो बिथांनि हाब्रु रोगानायाव साहा लोंग्रा लानोसै जानाय लोंनाया सिगां सबसाय जानाय लोंनाया सिगां जानाय लोंनाया सिगां मावनाय दांनाया उनाव नङा होनबा आब' बाथोन मावनाय दांनायखौ उनाव मावबाय थागोन जानाय लोंनायखौ सिगां लोंग्रोनांगौ जाग्रोनांगौ बेनि उनावसो मावनाय दांनाया लासै जायो साहा लोंग्रा माखायानो साहा लोंग्रा लोंदो आब' लों जागायबायानो मामियाबो लोंबाय जाला थिथिनो साहानि जायगायाव जुमायसो लागायबाय मामिया बेयो जानि मामि
न' सिंनि बाहेरनि लिरखांलायबाय दा एसे लासैखौ लासै लिरलांसिगोन बिथाङा इन्जुर इसुं गोदा दाग्रा लिरखांजोब्बाय दा एसे माबा माबि सुहोबाय न' लिरग्राखौनो खानसिफोर सुहोजोब्बाय लिरखांबाय बिजालि गोजा गासिबो लिरखांजोब्बाय एखे न' सिं सा लिरजोब्बाय अबस्था गैला नै लिरखांजोब्बाय नालाय दा दुगैनोसै खर' लोबनोसै जानोसै लोंसै ना आब'मोन जों बायदि लोंग्रा जानांगोन आंलाय बिदि थांफाबाय थाबानोथ' रोंगोनब्रा ना नोंनि मानसिखौ लांफाया जोङो जों ओंखाम रानग्रा माबाग्रा जाहैनो नागिरदों हाबायाव खन्था दानानै जों बिजावजालि गोजा नै ओमफ्राय लोंफानांगोन आरो जोंसो लोगोसे गासिबो दा लोंनोसै जानोसै आरामसे नोंथांमोननि सिगाङाव कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर दा न' लिरनायनि जानाय लोंनाय जाहैनोसै आरोना आङो लोगोफोर नै दुगैखांना लाबाय आं खर' लोबना आरामसे दा थांनोसै बिदिब्ला नोंथांमोनाबो नायलांदो दा गंसे लाखाबायानो नै बिथांमोना बिथांमोना जागासिनो दं माथो नै जोंबो जानोसै बिथांमोनाबो जाबाय गोमोलाय गुफुरलाय लाबोबाय नै आं हारसिं लोंसै दै हारसिं जुमाय रोसि आमलाय रोसि हारसिं लागायनोसै हारसिं लागायनोसै